ओइ डार्लिं जोंख्लि दङना सना नोंसा सोला गैया सना गैया दहाय फुङावनो ओंखारलांदों बहाबा लोंनानै गोलैनानै थाहैयाखै बे हामथारबायलै नैया दै अरमां महरा नोंनि गेवलां गेवथां मोदोमा नोंनि गुलदुम गालदाम नैया दै अरमां महरा नोंनि गेवलां गेवथां मोदोमा नोंनि गुलदुम गालदाम ओइ ओइ फाग्ला कुत्रु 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 Recorded. ओइ फाग्ला डिलीट खालाम 5,000. हाय फाग्ला हामालाय हामा डिलीट खालाम डिलीट 5,000. डिलीट खालामनांगोन हले डिलीट खालाम दे खालामथार Hello, Mandela. 아이 부스트버를 것도 유튜버로 비가신 동나. 베니팅 MG, 프란졸 나자리, 프로카스 나자리 뭐나. बुस्थु माने 에이 베. आंनि हिन्जाव आरो नोंजोंनियालाय भिडिअआ मा हाय बै बड'लेण्ड टाइगाराबो बिदि नामाब्रा बेथ' आगोलावनो बिग्रोदोंमोन आंसो हराखैना हाय आसोल दानना दोनदोलै दानना दोनदो 5,000 आं हरबाय दं बेसेबां नांगौ हरगोन आं हरग्रो 5,000 हरग्रो जागोन दे जागोन हरबाय दं ओइ दानना दोन दे ओइ आसोल दानना दोनथार